बिटिआर एकर्ड बायदियै 10था कलेज प्रभिन्सियेलाइजेसननि जि बाथ्रा दङ, बेखौ लानानै आसाम सरकार, बिटिआर सरकार पर्यायाव खेबनै खेबथाम गोबां खेब मेल मिटिं जालांबाय। माखासे बेयाव गाइडलाइन बा माने एक्टखौ लानानै बेयाव जेंना नुजादोंमोन। आरो जों मिथिदों जे जि कनकारेन्सनि बाथ्रा, एस्टाब्लिसमेन्टनि बाथ्रा, जयनिंनि बाथ्रा, माखासे जिखिनि बेयाव स्ट्रिक्ट गाइडलाइन्स दंमोन, जायनि थाखाय बे कलेजफोरा नर्मेल प्रभिन्सियेलाइजेसनाव थालांदोंमोन। दिनै बेखौ माने कनसिडार खालामनाय जादों, बेखौ माने गैया खालामनाय जादों। आरो जायनि थाखाय मोनथाम क्राइटेरिया लानानै दिनै प्रभिन्सियेलाइजेसननि प्रक्रिया सोलिगासिनो दङ। आरो बेखायनो जोङो खावलायदों, जों दाबि दैखांदों जे खोब गोख्रैनो नैबे नभेम्बर दाननि गेजेरावनो 10था कलेजनि प्रभिन्सियेलाइजेसना जानांगौ। एनादार जिखिनि 16था कलेज थालांबावगोन, बेबो जानांगौ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसना अट'मेटिकेलि स्टार्ट जागोन। दा बेखायनो जों खावलायदों, मोनबा जिल्ला दङ, मोनबा जिल्लायाव निड बेस्ड हायार इडुकेसननि इनस्टिटिउसननि जि गोनांथिखौ नायनानै जाहाथे बेयाव इकुवेल डिस्ट्रिबिउसन खालामनानै बयनोबो समान मर्जादा होगोन। आरो जायफ्रा थालांगोन, बिथांमोनाबो प्रभिन्सियेलाइजेसन प्रक्रियाव हाबगोन। आरो बेखौ हाबहोनांगौनि थाखाय बर' थुनलाइ आफाद एबसुआ सरकारजों सावरायनांगौ, दाबि होनांगौ, जोंनि लेभेलाव जि मावनांगौ जोङो मावलांगोन। 11,000 जे मार्जार खालामबाय, बर' मिडियामखौ जे 11,000आव सोफानो नागिरदोंमोन, 11,000खौ मार्जार खालामनानै स्कुल बुथारबाय। आरो दिनैबो बिथांमोना पाके प्रकारे बर' मिडियाम स्कुलाव मास्टार गैया, बर' मिडियाम स्कुलाव एनरलमेन्ट गैया, बेखौनो बुंबाय थायो। दा बेखायनो बिनि सायाव सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगुखौ जों बुंनाय जादों, बर' मिडियामाव गोबां पस्ट दङ, खिन्थु बेखौ दिन्थियाखै। आरो बिनि थाखाय फेक्ट फाइन्डिं जानांगौ आरो प्रपारलि बिनि एपइन्टमेन्टआ जानांगौ।